खुलुमबाय। आंनि गामिया मतिन बसुमतारी न'आव नामा। ओमफ्राय हांमा गामि सांमा साफारियाव थायो आं। आइया टेकापाम बालाबारियाव थायो बारि नेनाय हिसाबै थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन। बिदिनो जों फैगोन साननानै माने सानफ्रोमबो नायनो थाङो। नायनो थांसेयावबो जों माने देवबार दिनै जाथाय जालांबाय। अबेखै थांखो बेखौ थार हमस्लाबनो हायाखै जोंबो। जनाय साइडजों नागिरबाय बगरसाफ्रि जनाय बिदि राजाखाना सब नागिरजोबदो मोनाखै। मंगलबारैसो आंनि आइखौ मानसिफोरनिफ्राय खुगा खुगा खोनादों ओजोंहा दिमु गलायावबो वानसपखै बेरायनाय साननि 12 बाजियाव सिसि केमेरायाव दङ नुदों। आरो बिथिंजा गावनि बिजामादै जानाय सिलियावबो 4टायाव नुदोनो। बिदिनो थांलाय फैलाय खालामनायखाय फैगोन साननानै जेबो माथो होआखै होनदो। माथो होआब्लाबो जोंबो खबर हरजानो लुबैदोंमोन। जों थेवबो बिनि खुगा गामिनि खुगानिफ्रायबो खोनादों। बाम्पार ड्राइभारफोर दंमोन जोंनि खाथिनिनो बैनायमोन बिसोर खिथादो नंगौ नङा। खर' खाख्लुमना अखाबो दं। अखा बिराद हादो बेखालि हराव। गाव अबाव थादों मादों बेखौ रावबो मिथिला। हरनि 3:30सोआवसो नुदो बेबो अखाजानाव। बेनो लास्ट। बेनिफ्राय सानाव नुवाखै होनदो। बेखौनो जोङो फैजानो लुबैयो आंनि आइखौ। जों बिराद गोसो गोरबोयै अननानै दिनैसिम 10-20 बोसोरसो जाबाय। खर' एसे गाज्रि जादोंबाबो मोजाङै साबना हामना मोजांसिन जाबोनो हमदोंमोन। गावनि ताल लानानै न'आव थांलाय फैलाय खालामो 4 किल'मिटार टेकापाम बालाबारिनिफ्राय हांमा साफरिसिम थांलाय फैलाय खालामनानै बिदिनो बेयावनो जायो ओंखामफोरखौ। हांमा साफरियावनो जानानै थाङो आरो हैनोबो थाङो जोङो। बेनिफ्राय जि दिनाखन थांदों बियो देवबारै बिनिफ्राय नागिरनानै मोनाखै। 19 थारिखनि देवबारनि दा दिनैजों सानब्रैयानो जाबाय। जोङो साननैया समबार आइखै नागिरबाय जनायखै। बेनिफ्राय आरो माबाखौ मंगलबारखौ एसे नागिरबाय सिलाफोथाराव नागिरबाय अखाजान नागिरबाय। बेनिफ्राय नै दिनैबो बिथिंनो अखाजानखै बगिबिल बिथिंजा नागिरजोब्बाय आरो नागिरना मोनाखै। सोरबा नुयोब्ला बे नाम्बार जानबुं नाम्बारजों कन्टेक्ट खालामना हरबानो जाहैबाय। गोजोन्थों।